सनजोंनो फिसाला दुइसिना दे माने बाथ्राया ओरैबायदि आरो उन्दैफ्रा दावराव जाबाय एसे मा क्लियार हरलाय मारै जामारदों दहाय आदैयाबोथ' फन हरदों गावबुराया दहाय होबायमोन आं जों गामिनिया औ माने फार्स्टआव ओरै जादों आरो बिदिनो माबा बिदिनो माइ गायोमोन नालाय जोंना ओमफ्राय मोसौ माबा लायोमोन आरो जोंना मोसौ भारा ओमफ्राय This call is now being recorded. मोसौ भारा लायनायखौ फाननानै बिदिनो माबा फैजादों आरो हमनो नागिरजादों फानखुमानानै नोंसिनि फादारा नामा मा नोंसिनि फादारा नामा औ मोसौ भारा लायोमोन नालाय हालेवनायाव ओमफ्राय दाना गावसोर सानैजों रायलायलाबाय खोमा बिदिनो दस्रायाव थांथ'दो मादो होननानै नोंसिनि मामिजों औ ओमफ्राय दाना बिदिनो थांबाय आरो गावहा ओमफ्राय दाना बिदिनो फनखौलाय रायलायोमोन मास मोननै रायलायदों आरो गाव आइजों फन रायलाय हरोमोन मास मोननैसिमाव ओमफ्राय दाना बिदिनो फन बुबाबो हमा ओमफ्राय दाना फैसा सोनो एकाउन्ट बिहरो माबा फैसा बेंकआनो बन्द' एकाउन्टआनो बन्द' बिदि होनै बिदिनो बोसोरसे गाहाम जालायबाय आरो बिदि थगाय ओमफ्राय दाना आइया खिन्थाबाय आंनो बिदि नोमफाया माथो एकाउन्ट नाम्बारल' बिहरो माथो फैसाबो हरा होननानै आंनि सिगाङावबो बिहरखादों इयो गैयाबाबो 6 बार 7 बारसो जादों आरो एकाउन्ट नाम्बार बिहरनाया आंनाव ओमफ्राय फैसाखौ हरा आरो थगायोल' ओमफ्राय दाना बिदिनो बोसोरसे 9 मास 8 मास थानानै फन हरफिनदोंमोन आरो गावनाव ओमफ्राय दाना फना दस्रा हिनजावसो फन बुबानो हिनजाव हमो आरो बिनि नाम्बाराव दस्रा हिनजाव ओमफ्राय दाना आइया सन्देह खालामबाय आरो हिनजाव गदाय लाखोना माखोथाय नोमफाया माथो दस्रा हिनजावसो फन हमबाय थायो बिनि नाम्बारखौ सानसेखालि ग्रोब रायलायनो मोनदों आरो बे हिनजावजों बे हिनजाव फन हमनायजों आं ओमफ्राय दाना बिदिनो हिनजाव गदाय होननानै लाहरबाय आरो गावहा बे हिनजाव फन हमनाया ओमफ्राय हिनजाव गदाय होनबाय नालाय फनखौनो रायलायखायासै आङो दानहरबाय ओमफ्राय आइनो खिन्थाबाय आं ओमफ्राय दाना बिदिनो आदायाबो रागा जोंबाय फैनो मोनबा माला इयो न'आव बिदि मा होननानै ओमफ्राय गावहाथ' फनखौनो हरखायासै रायलायखायाबो ओमफ्राय दाना बिदिनो जाबाय रायलायासै ओमफ्राय नै दा गाव गोसोखांफिननायानोसै आरो खय बोसोरनि बाथ्रा जाखोमोनलै बेयो ओरैनो बियो गैयाबाबो दुइयावनो थांगोन 2 बोसोर जाबायना औ ओमफ्राय दा जोंथ' गाव फन हरबा हरबाय हराबा थाबाय होननानै जोंबो हरखायासैमोन आरो बेखौनो न'आव थाखा फैसा सोनानै हरो मायो बिदि होनलायबाय बियो ओहो हरा न'आव थांबाबो आंखौ बुथारनो नागिरो मायो बिदि खोथा बुथारनो होननाया नंखाय मानो बिदिथ' मिसा खोथा बुंहरनांगौ बेयो अन्थाव बाथाव रायलायहरबाय बियो ओरैबायदि मिसा खोथा थोस आरो गामिनि मानसिफ्राबो रावबो मोजां मोनखाया बेखौ ओमफ्राय बेनि नाम्बाराव मोनसे माबा दङ फट' दङ आं फट'खौ दहायनि भिडिअ'आव होदों बे वाट्सएप माबा प्रफाइलाव होनानै दंमोन आरो नोंसिनि मामिना सोर आं मिथिला आरो दा बे वाट्सएप दंबा नोंनो वाट्सएप हरगोन आं दा आंनो हरबानो जाबाय होमबा दा वाट्सएप बेखौ नायबा नोंसिनि मामि ना मा दा मोनसिगोनसो बिनि थाखायनो जा उसुबिदा दाहारा ब्रुं ब्रुं लानानै गालांनायालाय दाहार लानानै गालांनायफ्रा औ आरो मा जुदि गावो जुदि हिनजाव गदाय लाखाथारबायबा ओमफ्राय माब्रैथो बेफोरबायदि बुंनो हाखो बे जेनेबा मानो बेफोरबायदि रायलायनांगौ जाखो बेहा मोनसेबो लाजाया बेनि खोथाया दहाय आदैयाबो बुंहरदों आदै गावबुराया औ बेखौनो बुंहरदों आरो गावखौ फुनदेरनायाव एसे गाव दुखु मोनदों आरो प्रेसमिट होनो मानो नागिरनो मानसिफ्रा थिनदों होननानै प्रेसमिट होफिनदो मादो होननानै
औ ओरै जोंखौ अननाय दङबा बियो बिदि थानायबो नङामोन आरो औ औ बेथ' बे खबर फिसाफोरखौ अनग्राबाथ' एसेबाबो खबर लानांगौ आरो बोरै औ एसे गोबाव थानाय बेथ' औ औ ओरैबायदि गरबर मोनबाय आं दा बिनि माबानानै ओरै मोनसे जुदा जाबाय दहाय आदै होननायजों नोंसिनि होननायजों दा औ खोथाया मिलायबाय दा गावनासो बिदि जाबाय आरो मारै औ ओमफ्राय बिदिनो दाहारफोरखौबो बिदिनो ट्रेक्टराव थानानै सुख'बाय आं एसे ट्रेक्टराव थायै थायै ओमफ्राय हायाबोथ' उफाय गैया हनै सानफ्रामबो खुर'ब फैनाय न' एरखुनो नागिरनाय ओमफ्राय आधा बिगा फवासे फाननांदों आरो अ माबानि थाखाय आरो ना बै माबानि थाखाय रिननि थाखाय औ औ अबावथो मोनब्रबनो जोंलाय नङा होमबा मोना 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 औ गोरलै नङा हा बाथ्रा नङा फैसा मोनब्रबनांगौआ फैसा खामायनांगौआ औ ओमफ्राय आरो अननाय दंबा आंनि हाबायाव थाइसे थाइनैसो हरगौमोन दा बियो थाइसे गैयाना दा गौरिपुराव ना माबा दं होनदों मानसिया गावखौ दा थगाय हरखो ना माखो बेखौबो आं मिथिला बे मैया कमेन्टखौ नायनाय लोगो लोगोनो आङो फन बुफिनखादोंमोन बेनाव ओमफ्राय फनखौ हमाखै बेयो बिदिनोखा इयो खनसेल' माने मोनथिबाय नोंदों इयो नोंखौ बोरै जानांगौ जाखो बिदिजों बे मानसिया माने गामियावबो फैनो हानाय नंखाया हानायालाय माने जमनासो दंजोबखायो आरो मानसिफोरा मोसौ फाननाय गावनि आखुथायनि थाखायनो बिदि जाहैबाय जेनेबा औ औ जोंथ' फिसा हिसाबै गनायो ओमफ्राय गावनि आखलनि थाखायनो दोनजायाबा हनै नोंथाङाबो बरनाम मोनफानाय जायोना जेनेबा बिफानि आखलखौ बा दा गाव मोजाङै मोजां भटार लांफैयोबा आं बिदिनो आं दाहार सुखुनायफोरखौ एसे होलांफिनबा मोजां जागोन आरो गाव आस्सा आस्सा औ आङो माबायाव नाम्बार होनानै होदोंमोन बियो होनदोंमोन गावनाव कल खालामनो थिनदों बियो औ होननानै सापागुरिसिम फैथों बेफोरबायदि मोनसे खोथा होनदोंमोनना बियो औ नोंहा सापागुरिसिम गाव मिलायोबा जोंनि न'आवनो फैखाथों औ जों थांनो हैनो सोलाबा औ न'आवबो थांनो हायोना गावनि न'आवलाय मानो थांनो हाया जानो एसे एनै दामाने थांबानो बुथारनो नागिरो मायो बे खोथा जेबो खोथा नङा गाव मिलायोबा फैनानै लांफैथों ओमफ्राय आं बिदिनो एसेसो आं दाहार सुख'नायफोरखौ एसेसो आरो बिदिनो एसेसो होलांबा मोजां जागोन आरो गाव आरो गाव थायो थाया गाव मिथिया गाव मिथिसिगौ आरो औ जारलालै आरो गैलाना जोंना बिमाया दुखुफोरजोंनो गैला रानलांजोबबाय बिदिनो गोसोखाङो गावबो सम सम आयाबो ओमफ्राय सिमां नुफैदों आं नोमफाखौ बिदि होननानै गावबो गोसोखाङो आरो सम सम जोंना बिमाया ओमफ्राय बेफोरबायदि मानसिखौ गोसोखांगौ नामा होननानै बिदि बुङो आरो